जाखो कमेन्टआनो माथो जानाय नङा भिडिअ'स नुजोबला आरो गाइसना कमेन्ट जानाय नङा खिन्थु भिडिअ कमेन्ट जानाय नङालै सोरबा दंबा कमेन्ट बानायला कमेन्ट जानो बोरै जाखो कमेन्ट फैनाय नङालै आपडेटफोराव गोमायखोना सोरबा लाइक होनानै थांबा कमेन्ट हरलायदो कमेन्ट आंनाव माबा फैगोना फैया बोरै जाखोथाय कमेन्टआनो माबा माबि खिन्थागासिनो कमेन्टनि माबाया अफ जाखो ना माखोथाय कमेन्ट हरलायदो सोर दङ कमेन्ट होनो थिनबाथाय खारो माथो कमेन्टआ बोरै जाखोथाय कमेन्ट फैलागोनलै आंनाव all the verifying in the head all the SMS all the again बोरै जाखोरा कमेन्ट फैनाय नङा नामा बेगारसो लाइभ होननाय लाब गैला कमेन्ट फैया माथो सोर दं कमेन्ट हरलायदो कमेन्ट श' जायालै श' जाया माने माबासो खिन्थागासिनो सोर दं कमेन्ट हरलाय आंनाव जिखुनु जाया मोनसे लिरलाबायना हरलाय बोरै जाना थाखो ना माखोथाय कमेन्टआनो फैला बोरै जाखो कमेन्ट श' जालागोन गोसोआनो कमेन्ट श' जालागोनलै कमेन्ट लिरबाबो फैलानो बिदिसो देखायबाय नै बेखारसो थाथ'दो गाज्रिमोन कमेन्ट फैलालै बोरै जाखो